हेलो गाइस आंनि नायगिरि नोंथांमोन नोंसोर माबोरै दं आसा खालामो गासैबो आंनि नायगिरि बिथांमोना मोजाङै दङ होननानै स' गाइस आं दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकखौ जाय बिथांमोना नायनो उसुबिदा मोनो बिथांमोना भिडिअखौ नायनानै उसुबिदा मोनोब्ला नोंथांमोना अन्नानै आंखौ निमाहा खालामबानो जाबाय मानोना बेयाव एसे धोरोमनि बिजाबखौ आं लाबोनाय जादों टपिकखौ स' गाइस जाय बिथांमोना नायनो उसुबिदा मोनो बिथांमोना नायालासिनो थाबानो जाबाय गाज्रि दामोन आंनि सायाव निमाहा खालामबानो जाबाय आङो माने एप्सनि भिडिअ बानायो नालाय जिखुनु जाया आङो इम्परटेन्ट एप्स मोनोबानो आं होयो नोंसोरो गोरोन्थि दाबुजि स' गाइस दिनै आङो मोनसे बिजाब लानानै फैदों बे बिजाबा जादों गोथार बाइबेल स' गाइस जोंनि मबाइलावबो जोङो गोथार बाइबेलखौ फरायनो हायो स' गाइस आंबो खोन्थाथ'ला गोथार बाइबेलखौ नोंसोरो फरायनो हागोन नोंसिनि मबाइलावबो स' गाइस आंनि डिसक्रिपसन लिंकआव एप्स दङ नोंथांमोना थांनानै बेयाव नोंसोरो बे बाइबेलनि एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंसोर फरायनो हागोन आं माबायदि फरायो नोंसोरनो देखायगोन नोंसोरा नायलांबाय थाबानो जाबाय बोरै अपेन खालामनांगौ बोरै मा खालामो नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरो नोंसिनि मबाइलावनो आरामसे नोंसोर बे बिजाबखौ नोंसोर फरायनो हागोन गासैबो लिरनायानो दङ बे बिजाबाव आरो नेक्स्ट भिडिअ मोनसे लाबोगासिनो आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो बेजों लोगोसे नोंसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय अब्लानो नोंसोरनो मोनसे भिडिअआबो थाबैनो मोनहैगोन मोनसे भिडिअआ बेनिफ्रायबो इम्परटेन्टसिन जागोन बेयाव गोबां माने मोजां टपिक दङ आं टपिकखौ खोन्थाथाला स' गाइस आंनि चेनेलाव जाय गोदानै फैदों नायफैदों भिडिअ नोंसोरो अननानै साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौ थुनानै होदो आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायनो एसे उसुबिदा मोनदों बिथांमोना अननानै निमाहा खालामदो ओमफ्राय आरो नायलांदो नोंसोरो माबायदि एप्सखौ अन खालामो आं देखायनोसै फैदो मबाइल स्क्रिनाव फैनानै जोङो एप्सखौ नायहैग्रोनोसै माबायदि एप्सनि महरा स' गाइस एप्सआथ' नैबेनो एप्सआ बेनो क्रुसनि पिक्सार दं एप्सआ स' गाइस जोङो बे एप्सआव थुनानै होनोसै स' गाइस होमब्ला एप्सआव थुबा बिदि अन जागोन बेयाव दङ नै जागायजेननाय दङ ओमफ्राय अखोरां लांनाय दङ ओमफ्राय लिबि बिजाब दङ बिसान बिजाब बिदिनो हुदा बिजाब बहुद माने अनेक रोखोमनि बिजाब दङ आं माने बांद्राय फरायाखै माने फराया नालाय आं माने बे बिजाब फरायग्रा धोरोमनि नङा ओंखायनो आं बे बिजाबखौ फरायनाय जाया थेवबो आं नोंसिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनानै होनाय जादों स' गाइस होमब्ला नोंसोरो हमनानै ला आं जायखिजाया मोनसे फरायना खोन्थानोसै नोंसोरनो देखायनोसै आरोना सिम्पोल होमबा जोङो नैबे फार्स्ट जागायजेननायावनो थुनोसैना बेखौनो नायग्रोनोसै होमब्ला जोङो जागायजेननायाव थुबा नैथिंजाय नाय 1 2 3 4 बिदिनो लिरनाय ओंखारगोन अब्ला मा खालामो नोंसोरो फार्स्टखौ नोंसोर फरायनोब्ला 1 आव थुनांगोन ओमफ्राय सेकेन्ड फरायनोब्ला नोंसोर 2 आव थुनांगोन हमनानै ला आं नोंसोरनो फार्स्टआव फरायनोसै फार्स्ट आरो नै फार्स्ट लिरनायबा बे जाहैबाय आरोना बेखौ फरायजोब्बाय आरो नों जेनेबा फरायजोब्बाय फरायजोबनानै दाना नोङो सेकेन्डआव फरायनोसै सेकेन्डआव फरायनोब्ला नोङो मा खालामनांगोन ओरै फैदो ओमफ्राय नोङो 2 आव थुदोलाय 2 आव ओमफ्राय 2 आव थुनानै नोङो फरायदोलाय आरोना ओमफ्राय 2 आव थुनानै नोङो फरायजोब्बाय आरोना बेखौ फरायजोब्बाय ओमफ्राय बेयाव फरायखांनानै नोङो बेखौबो फरायखांबायबा नोङो दाना 3 आव फरायदोलाय बिदिनो नोङो फरायै नोङो माने 50 सिम फरायबानो जोबगोन आरोना बेयो 50 सिम दङ ओमफ्राय नै अख्रांनि 40 सिम दं 27 सिम दं 36 सिम दं गोबां माने दङ आरोना स' गाइस होमब्लासो नोंसोरो एप्सखौ अन खालामनो रोंखाबाय एप्सआव थुना होबानो डाइरेक्ट अन जाखायो ओमफ्राय बबे बिजाबखौ फरायनो नोंसोरो बेयाव नायनानै नोंसोरो फरायबानो जाबाय नोंसोर फरायनो गोसो बेखौ फरायबानो जाबाय ओमफ्रायो नोंसोर बे एप्सखौ नांगौबा आं डिसक्रिपसन लिंकआवल' नोंसोरो थांनानै डाउनलड खालामनानै नोंसोर फरायनो हागोन स' गाइस होमब्लाथ' एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आं नेक्स्ट भिडिअआव ख्रिस्ट'नि गासैबो बर' मेथाइ आं नोंसोरनो लाबोगासिनो गासैबो मेथाइखौ लाबोगासिनो गासैबो मेथाइ थानाय बिजाब बेखौ लाबोगासिनो आङो नोंसोरनो आं एप्सखौ डाउनलड खालामना दोन्दोंमोन खोमा र' आं नागिरनो
स' गाइस आं नोंसोरनि थाखाय मोनसे ख्रीष्टनि बर' मेथाइ गासैबो बर' मेथाइ ख्रीष्टनि जेसेबांखिनि दङ ख्रीष्टनि बर' मेथाइ बेखौ आं नोंसोरनो लाबोगासिनो नेक्स्ट भिडिअ बिदि बिजाबनि एप्स बायदियैनो नोंसोर माने नोंसोरनि एप्स होगोन आं डिसक्रिपसन लिंकआव बेयाव नोंसोर ख्रीष्टनि गासैबो मेथाइखौ मोनजोबगोन नोंसोरो मोनसे एप्सआव थुनानै नोंसोर गासैबो मेथाइखौ नोंसोर फरायनानै सोलोंनो हागोन बेबायदि मोनसे नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो आङो स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।